हाबनानै आरज गाबनायाव नायदो बेसे गेदेर अननाय दिनै अन्धका आइ आफा नानाफोर दिनै आं नोंथांमोननियाव आरोबाव मोनसे फिदेनाय बाथ्राखौ नोंथांमोननो होनो सानदों। अन्धकाफोर मोनसे समाव गिदिरथार सासे राजाजों आरो बेजों लोगोसे माखासे उग्रपन्थीफोरजों मोनसे गिथाव बाथाव मोगा मोगि दावहा जादोंमोन। जेब्ला बे दावहायाव राजानि सान्थ्रिफ्रा गासै 10,000 आरो बै उग्रपन्थीफ्रा 1,000। राजानियाव गोबांथार हाथियारफोर दं आरो जाय सानथ्र'हायै 10,000 बे हाथियारफोरा 10,000 सान्थ्रिफोरजों लोगोसे दं सानथ्र'हायै हाथियारफोर। नाथाय बै जायफ्रा बिग्रायारिफोर बै बिग्रायारिफोरनि हाथियारा एसेल' आरो बिसोरनि संख्याबो 1,000ल'। जेब्ला जे फोथाराव दावहानो थाखाय बिसोरो मोननै हानजाया आवगारबोयो बे आवगायबोनायाव जाय राजानि 10,000 जाय सान्थ्रिफोर आरो बिग्रायारिफोर 1,000 हाजार हाजार गारि हाजार हाजार मैदेर हाजार हाजार गराय हाजार हाजार हाथियार हाजार हाजार गोबांथार बोलोगोरा हाथियारफोरखौ नुनो मोन्दोंमोन बै बिग्रायारिफ्रा। अब्ला बे समाव बे बिग्रायारिफोरा हाथियाराबो एसेल' आरो बिसोरनि संख्यायाबो एसेल'। बिसोर गिखांनाय मोन्दों जों माबोरै आवगायलांनो, जोंनि संख्यायाबो एसेल' हाथियाराबो एसेल' आरो बिसोरनाव जोबनो गैयै हाथियार दं आरो 10,000 बिसोरनि गेजेराव सान्थ्रिफोर दङ। बे समाव बिसोरो आवगायनो आवगाया आवगायगोन आवगाया बेबायदि बिसोरनि गेजेराव जाबाय। जाय बिसोरनि दैदेनगिरि बिग्रायफोरनि दैदेनगिरिया दसे बुंबाय थाथ' जों बिसोरजों आवगायलांनो हानाय नङा, मानोना जोंनि आखायाव जेसेबां जोंनि आखायाव हाथियारफोर नांगौ बे हाथियार गैया। आरो बिथांमोननि आखायाव नायदो जोबनो गैयै राजानाव गराय मैदेर हाथियारफोर जोबनो गैयै दं आरो बिसोरजों जों आवगायनो हानाय नङा, जों गासिबो थैजोबगोन। अब्ला बेनिफ्राय जोङो मा खालामो? बेनि राहाखौ जाय बिसोरनि दैदेनगिरि बिग्रायफोरनि गेजेराव सानबाय जोङो सारेन्डार जानांगोन, जों सारेन्डार जानोसै। अब्ला बे बिग्रायारिफ्रा सारेन्डार जानायनि मोनसे हांखो एबा सिगनाल होनोसै। जाय अब्ला बे समाव सिगनाल होबाय गोजौआव सारेन्डार जानायनि सिगनालखौ गोजौआव गावदावबाय। लोगो लोगो राजाफ्रा थाथ' नोंसोरनि हाथियारफोरखौ गाहायाव दोनथ', मानोना बै बिग्रायारिफ्रा बिसोरो सिगनाल होदों गावसोरखौ सारेन्डार लानो थाखाय। बेनिखायनो जों बिसोरनि सायाव अस्त्रफोरखौ दा हगारहर, सिलाय कामानफोरखौ जों बिसोरनि सायाव दा हगारथ'। मानोना बिसोर गावसोरखौ उन्दै जानानै बिसोरो सारेन्डार जानो थाखाय सिगनाल होदों। राजानि हुकुम मोननाय लोगो लोगो गासैबो जाय सान्थ्रिफ्रा गावसोरनि आखायाव लानाय अस्त्रफोरखौ दोनथ'बाय आरो बिसोर सिगनाल होबाय खेबसे नङा खेबनै खेबथाम। अब्ला राजा बिसोरनि गासैबो सारेन्डार जानायाव अब्ला बिसोरखौ नाजावबाय। गासैबो 1,000 जन गासैबो बिग्रायारिफ्रा राजानि खाथियाव फैनानै खर' गंग्लायनानै सारेन्डार जाबाय आरो गावसोरनि अस्त्रफोरखौ गथायजोब्बाय। आरो बे गेदेरथार अननाय बे सारेन्डार बे गासै महरखौ नुनानै राजाया जोबोर गोजोनदों। आरो गोजोननायजों मा खालामनो बेलाय? आरो बे गोजोननायजों 1,000 जन सारेन्डार खालामनाय, बिसोरनि खर' गंग्लायनाय, गुरै गोसो जानानै निमाहा लानाय, गुरै गोसो जानानै बिसोरनि सायाव आथिं सानाय उन्दै जानायखौ नुनानै राजाया जोबोर गोजोननायजों मा खालामखो? 1,000 जन मानसिफोरनो अब्ला बे गावसोरनि फाइनेन्सियेल मन्थ्रिफोरनो बुंबाय थां साफा साफा बिसोरनि थाखाय सासेयाव 5 लाख करि बिसोरनो दान होदो। आरो बिसोर 5 लाख थाखाखौ बिसोर लानानै दखान बिजनेस गुबुन गुबुन बेफाराव थानानै बिसोरो न'खर संसार दाथोंसै, गोजोन जिउ दाथोंसै, मोजाङै थांना थाथोंसै, आंनि रायजोआव बिसोर गोजोनै थाथोंसै। बेबायदिनो गासैबो 1,000 जननो सासे 5 लाख करि बेबायदिनो जाय राजाया अननानै बिसोरनो दान होबाय। नाथाय बे माखासे खामानिखौ बैसोरनि सान्थ्रिफोर बैसोरनि मन्थ्रिफ्रा माखासे हामजानो मोनाखै। अब्ला बे महाराजा बुंदों, महाराजा नोंथाङा माने एसे गिदिर गोरोन्थि मावखो। मा गोरोन्थि?
जाय दुश्मन जाय शत्रु जोंनि बेरेखा समाजनि हादरनि रायजोनि राजानि जोंनि बेरेखा बिसोरबादि मानसि शत्रुफोरखौ नों दिनै मानो निमाहा होखो दिनै नों मानो बिसोरखौ निमाहा होनानै अननानै बेखौ मानो लाख थाखा आरोबाव 5 लाख करि मानो दान होखो बे गिदिर गोरोन्थि अब्ला महाराजा होनबाय बे गोरोन्थि नङा खोनासं नोंसोरनि साननाय मथेब्ला मा लुबैदों नोंसोरो खोनासं महाराजा जाय शत्रुफोर नोंनि खाथियाव सारेन्डार जाबायब्ला जों बिसोरखौ साफा साफा गावथारजोबनानै बे शत्रुफोरखौ बिनिफ्राय जिर' खालामनो हायोमोन दुश्मना बे हादराव थानाय नङामोन जों गावथारजोबोमोनब्ला बुथारजोबोमोनब्ला आरो बे जायगायाव बिग्रायारि होननाया थानाय नंलामोन बेखायनो जों बे खामानिखौ मावनो सानदोंमोन नोंथाङा नाथाय गिदिर गोरोन्थि मावबाय शत्रुफोरखौ नोङो आरो फिसिनानै दोनबावबाय शत्रुफोरनोसो नोङो दान होबाय शत्रुफोरखौसो नोङो निमाहा होबाय शत्रुफोरखौसो नोङो फिसिबाय शत्रुफोरनोसो नोङो अननायनि जायगा होबाय बेखायनो बे गिदिर गोरोन्थिनि थाखाय जों दुखु मोनबाय महाराजा बुंबाय खोनासं नोंथांमोननि बादिब्ला जेरै बे दुश्मनफोरखौ साफा साफा बुथारजोबोमोनब्ला बे हादराव शत्रुआ जोबगौमोन जोबगौमोन महाराजा होनबाय नोंथांमोननि मथेब्ला बे 1000 जन शत्रुफोरखौ बिग्रायफोरखौ बुथारजोबोमोनब्ला निमाहा होआजासेनो बुथारजोबनायमोनब्ला बे हादराव शत्रुआ जोबगौमोन जोबगौमोन बिथाय जोबा 1000 जनाव लाख जन शत्रुफ्रा बारायगोन मानोना बिनि न'खरनि बिदा फंबाय दं बिनि न'खरनि बाय बाहागि दं जाय आंनि फिसाया आंनि फंबाय आंनि बिदाया नोंनि खाथियाव निमाहा बिहैदों नोंनो सारेन्डार जाहैदों आंनि फंबायखौ मानो सारेन्डार जानायखौ बुथारखो आंनि फंबायखौ मानो नोङो बेबायदि नस्थ' खालामगोन होननानै बिसोरनिफ्राय आरो गोबांथार बिनि बिदा फंबाय बाय बाहागि आरोबाव शत्रु जानानै बांसिन एरगौमोन हाजारनि गेजेराव लाखफोर आरोबाव शत्रुफ्रा बांगौमोन बेनिखायनो दिनै आं बे शत्रुखौ फोजोबबाय बबेजों अननायजों बे शत्रुफोरखौ आं फोजोबबाय निमाहाजों बे शत्रुफोरखौ आं धंस खालामबाय गोरबोनि अननाय जायगा होनाय दान होनायजों दिनै बेनिखायनो बे हादराव आरोबाव शत्रुआ थाबावनाय नंला नोंथांमोननि मथेब्ला बे शत्रुफोरखौ बुथारनानै बे शत्रुफोरखौ धंस खालामनानै बे दुश्मनफोरखौ साफा साफा बुथारोब्ला बे हादराव दुश्मना आरोबाव एरबाय आरो बे दुश्मना बिग्रायसिनगौमोन बिनि न'खरनि बाय बाहागि बिदा फंबायफ्रा आरोबाव गोबांथार एरसिनगौमोन बेनिखायनो आं अननायजों शत्रुफोरखौ फोजोबबाय अननायजों निमाहाजों आं बे शत्रुफोरखौ आंगो लोगो खालामबाय अब्लासो बै मन्थ्रिफोर सान्थ्रिफ्रा बुजिबाय नंगौ महाराजा नोंथांनि थार गोरबोनि बे बिजिरनाया गोरबोनि अननाया थारैनो इसोरनि जिउजों बेनिखायनो अनजायगाफोर दिनै जोंबो दिनै जोंनि जिउआव जोंनि खाथियाव जोंनि गामियाव जोंनि मन्दिराव गोबां दुश्मनफोर थानो हागौ